ইতিমধ্যে আপোনাক কৈ আছে যে এনঅ'চি দিয়া বুলি কৈ আছে তেখেতসকলে। এনঅ'চি আমাৰ 2016 চনতো দিয়া। আমি কি দিছে কোচ ৰাজবংশী আৰু আদিবাসীসকলক জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ কোনো অবজেকশ্যন নাই। এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলটো একো হ'ব নালাগে। এটোতো 2016 কথা। खुलुमबाय रायजोफोर आरोबाव गिबिसिनथाराव फिथांफि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो दिनै आरोबाव माखासे सावगारिफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर। आं दिनैहाय कुइसन सोंगोन माखासे सुबुंफोरनि सायावहाय। गिबियाव आं नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे बिथां दानि गोदानै थिसनजानाय 6 दाननि केबिनेट मन्थ्रिनि सायावहाय आङो भिडिअखौहाय नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। नैथियावहाय डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांनि सायाव आं फंनैसो कुइसन सोंगोन एसटिनि बिसय। थामथियावहाय आरोबाव सासे डक्टरबाव बिनि सायावहाय आङो सोंबावनाय जागोन। जोबनायाव सासे बिपिएफनि संख्रि जाग्रा आयंनि सायाव आं कुइसन सोंगोन रायजोफोर। बे समाव नोंथांमोना गिबिसिनथारावनो खोनासंनानै ला। जोंहा बिपिएफ पार्टीनि 6 मासनि मन्थ्रि बिथां चरण बर'आ मा बुंदों? बिपिएफआथ' खुला बुंबोखादों 6 जनगोष्ठीनो ट्राइबेल होनांगौ। जोंहा माने आपत्तिया बेल' जे थाखानाय एसटिया जेबो खहा जानो मोना। बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बुंनाय। आरो माने बिपिएफ सरकार हिसाबै 2016 जि मोनसे एनअ'सि हरदों बेयावबो स्पष्ट। आरो जोंबो मालाबा बिधान सभायाव माजे माजे बाथ्रा बुङो। बेहायबो स्पष्टखा 6 जनगोष्ठीखौ जों बांद्राय बुंबावा। जोंनि बिटिसिआव राजबंशी आरो आदिबासीफोर दङ। बिथांमोननो हो, खिन्थु थाखानायफ्रा माने एसेबो खहा जानो मोना। जेबो माने 0% बा 1%बो जेबो खहा जानो मोना। जों बेखौ सानफ्रामबो बुंबाय थाखादों। दा बिथांमोननि बुंनायाबोथ' बे एखेयानो। रायजोफोर खोनानायावथ' जोबोद इजि दै। आरो बिपिएफनि पार्टीनि जायानो सीएम बे सीएमआ माब्लाबाबो थाखानाय एसटि सोदोब बाहायाखैमोन। बिथाङा माब्लानिफ्राय बाहायदों? जेब्लानाखि गुवाहाटी सनापुरावहाय सिसि थवाया मिटिं खुंदों बै समनि उननिफ्रायसो बिथाङा गिनानै थाखानाय एसटिनि सोदोब बाहायदों। आरो बिथाङा जे एनअ'सि हरदों 2016 मायथाइयाव बिथांनि बे एनअ'सिआवबो थाखानाय एसटिनि सोदोब मोनसेबो गैया। नैबे बर्थमान बिपिएफनि सीएमआ बुंबाय थादों थाखानाय एसटि। मानोना बिथाङा एसे गोसोआवहाय गिनाय फैदों। मिथिबायना? नोंसोरो नाय फरायनानै आरो नांगौ जायोब्ला आङो बे लेटारखौहाय दिन्थिनानै होबावगोन। बेयावहाय थाखानाय एसटि मोनसे लिरनाय गैया। आबसुनि लेटारावसो दङ थाखानाय एसटि। आरो बे आबसुनि लेटाराथ' जास्ट ओरैनो मिटिं सावरायनाय मोनसे प्रप'जेलसो। मिथिबायना? दा बेखायनो आङो चरण बर' बिथांखौबो बुंदों नंथारै बाथारै ससियेल मिडियायावहाय रायजो राजानि सिगाङावहाय फोसावना होनानै जाया सार। नोंथांमोना एकमात्र गाद्दिनि थाखायल' नोंसोरो सरकाराव जिरायदों। आरो नोंथ' 6 मासनि थाखायल' केबिनेट मन्थ्रि जानानै दङ। बेनि उनावहाय मा बिबान मोनगोन बेनि जेबो दासिमबो मोनथिथ'वाखै। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? बे समाव जोङो नैबेनि सायाव आङो कुइसन सोंनो सानदों। जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म थांनाय इउपिपिएल पार्टीनि समावहाय बिथांखौ आङो नुनो मोन्दोंमोन। गोबांथार समाज अनफावरि रायजो राजाफोरखौ अननाय हारिनि थाखाय साननाय। बेनिखायनो आङो बिथांनियावहाय कुइसन सोंनो साननाया बेनो दे दिनैनि समाव थासारिया एसटिनि दावराव सार। दा नोंथाङा बे एसटिनि बेलायावहाय मा बुंनो सानो? रायजो राजाफोरनोहाय एसटिनि बाथ्राखौ लानानै मा फोरमायनो सानो? एसे ससियेल मिडियायाव फैनानै फोरमायोब्ला मोजां जागौमोन नामा? बेबायदि आं सानदों रायजोफोर। ना मा बुङो? नोंथांमोनासो मा साननो दाना? नैथियाव जाहैबाय नैबे डक्टर लान्था। नोंथांमोना लान्था नुखादोंना? बे डक्टरनि सायावबो आङो बेखौनो सोंगोन। दिनै एसटिनि बेलायाव मा बुंगोन? थांनाय समावथ' बिथाङा बुंदोंमोन जे इउपिपिएल पार्टीखौहाय प्रेयार खालामनानैहाय फेजेननो हाबाय। बिपिएफ पार्टीखौहाय प्रेयारजोंहाय बिथाङा देरहाहोनो हाबाय होननानै बुंदों। नाथाय दिनै बिपिएफ पार्टीया बर' हारिखौहाय सेवहांगार खालामनो नागिरदों। अब्ला बे समावहाय एसटिनि बेलायावहाय नोंथां डक्टर साहाबा मा बुंनो सानो? एसे फिननाय होदो ससियेल मिडियायाव मा बुंनो सानदों?
हयथ' गोरोन्थिखौ नुखानानै हाबसुनानै थादों रायजोफोर मिथिबायना आरो जुदि बियो गोरोन्थि नङामोनब्ला ओंखारखासिगौ ससियेल मिडियायावहाय नाथाय बिसोरो बे समावहाय गासैबो उन्दुना थाजोबसिगोन जोबनायाव रायजोफोर नैबे बिपिएफनि संख्रि जाग्रा चिरां जिल्ला दुथुपुरनि बिपिएफ पार्टिखौहाय सापर्ट खालामग्रा बिथांनि सायाव आं कुइसन खालामगोन नों आयंआ दिनैनि समावहाय एसटिनि बेलायावहाय मा बुंगोन रायजो राजाफोरनि सिगाङावहाय एसे गुवारै फोसावनानै होदो जोबोद नलेज गोनां बायदि नुदों आङो नोंखौहाय सोरखौबाफोर लिंहरदो इउटुबार्सफोरखौहाय स्टेटमेन्ट लानो थाखाय जाहाथे रायजो राजाफ्रा गुवारै बुजियो नोंथांनि बुंनाय रावजोंहाय जाहाथे फोथायनाय बायदि एसटिखौ सोर होमारदों आबसु होदों ना इउपिपिएल होदों ना बिपिएफ होदों आंनि नोजोरावथ' बिपिएफआनो नाम्बार 1 एसटि फानग्राया खुनु डाउट गैया रायजोफोर एसटिनि लेटारावहाय थाखानाय एसटिबो लिरनाय गैया होबथानाय बाथ्राबो गैया नो डाउट इउपिपिएल पार्टिया टटेलि एसटि होनायावहाय गैया बेखौ आं सिद्दा खोथा बुङो रायजोफोर नंखाय नंदों नामा खोनासं भिडिअखौ मा बुंनायमोन प्रमद बर' सारा दिनै गुबुन हारिफोरजों मोजां जानो थाखाय मोनद' हारिखौ एसटि खालामनो नागिरदों जौगानाय हारिखौ आरो बुंबावो बिटिसि आवसो जाग्रोनांगोन बे हारिया एसटि जायोबा जोंहा सासेबो एमएलए थानाय नङा रायजोफोर सासेबो एमपि थानाय नङा साख्रि बाख्रिया मोननाय नङा जोंनि मानसिफ्रा बिथांमोना बेसेबांबा जौगानाय दिनै आहमफ्रा राजबंशीफ्रा आरो दिनै बेबायदि समाव बिथांमोना बुंदों एसटि बिथांमोना जानांगौ जेरैखि जाया चेलेन्ज जोंनि मानसिफोरजोंसो चेलेन्ज बे समनिफ्रायनो बै गुबुन गुबुन हारिया इउपिपिएल पार्टिखौ एंगारबोखादों आबसु आरो इउपिपिएल बिसोरो माब्लाबाबो एसटि होनायावहाय सापर्ट गैया बिसोर थाखानाय एसटि होननानै बाहायबोबाय थादों बिनि जाहोनानो जाहैबाय जाहाथे गावजों गाव मोनसा मोनसि डाइरेक्ट फेस टु फेस दावराव दाजाथों बेखौसो बुंबोदों आरो सिदा बाथ्रा जोंहा आसामनि चिफ मिनिस्टारानो सिदा बाथ्रा बुंदों दे थाखानाय एसटिखौहाय एक्जिस्टिं एसटिखौहाय खहा खालामालासे जेबो खामानि मावनो हाया अब्लालाय माब्रैथो थाखानाय एसटिखौ हा सिदा बाथ्रा रायजोफोर दा बेखायनो बे समावहाय थाखानाय एसटिबो खुगायाव फैनो नांला जों होनो हाया आरो माथो बिसोरनो एसटि होयोब्ला जोंनि थाखाय खहाखा बेखौ नुखानायखा अब्ला माब्रै एसटि होनो दा एसटिया नैबे जोंनि पि आरो एइच आवहाय माब्लाबाबो गोलैनो नाङा बेयो कारेक्ट रायजोफोर दा बेखौ साननानैनो बिथांमोना थाखानाय एसटि होनबोबाय थादों जानो हागौ नाथाय बिपिएफनि सीएमआ थाखानाय एसटिजों खुनु सोमोन्दो गैया बियो हयथ' एसटिखौहाय मोनथिब्लाबो बियो गावनि गाद्दिनि थाखायनो रायजो राजाफोरखौहाय खहा खालामनानैब्लाबो बियो रायजो सालायनो नागिरदों बिनि थाखायसो बियो बे बाथ्राखौ बुंबोदों रायजोफोर अब्ला नोंथांमोना जुदि गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि